BODOLAND, BODOLAND, BODOLAND. We want BODOLAND. Jai Burharini! Jai Burharini! BODOLAND, BODOLAND, BODOLAND. जोंनो नांगौ BODOLAND, BODOLAND, BODOLANड. जोंनो नांगौ BODOLAND. BODOLANड. Jai Burharini! Jai Burharini! बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ दिनैहाय क'क्राझार टाउननि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेवलां फोथारावहाय गासै रायजो राजा जोंनि फरायसाफोरखौ आरो बनसुनि दैदेनगिरिफोरखौ आरो समाजनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बर' सेपारेट स्टेट आलादा रायजोनि मुभमेन्टखौ जों आराम्भ खालामबाय। जों गिबियावनो जोंनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै जोंनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै आरो गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाखौ मान बावनानै जोंनि नन भायलेन्सजों दावहा नांग्रा महात्मा गान्धीखौ मान बावनानै जोङो दिनै जोंनि जि मोनसे आलादा रायजो जाय बर' हारिनि मोनसे गेदेमा सिमां बेखौ जों आगानसेयैबाबो जोङो हाजार आगाननि थाखाय दिनै जुजिजेनबाय। आरो दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो आं बर' रायजो राजा गासै मानगोनां बिथांमोननो मिथिहोनो लुबैदों दि थांनाय समफोरावहाय जों नुनो मोन्दों दि बर'फ्रा गोबां सम 1967निफ्रायनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदों आरो बे आलादा रायजो सोमावसारनायाव बे भारत सरकार आसाम सरकारा जोंनो फिसा फिसा मोनसेनिफ्राय मोनसे काउन्सिल होबोदों जेरै BSc BTC आरो थांनाय बाराव मैया दाख्लैसो BTR मोनसे सुक्ति खालामबोदों। नाथाय बै सुक्ति खालामनायफोरखौ जों नाहरोब्ला बे गासैबो सुक्तिया आलादा रायजोनि जि मोनसे मावनांगौ खामानि बेखौ मावफुंसार होनो हायाखै। जे मोनसे काउन्सिल होनाया जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय बर' हारिनि थामोनथानि थाखाय बर' हारिनि जाथिनि रैखाथिनि थाखाय बर' हारिनि दिनै ससिय' इक'नमिक कन्डिशननि थाखाय बर' हारिनि दिनै गासै माने कालचार गासै भाषानि थाखाय जौगानायाव दिनै बे मोनसे मावफुंनो हायाखै। दा बेनि थाखायनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे बर' हारिनि थामोनथानि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बर' हारिनि राव हारिमुनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि दिनै मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय फिन खेबसे दिनै आलादा रायजो सोमावसारनायखौ दिनै बनसुआ बर' हारिनि जानानै दिनै आगान सुरजेनबाय। আপোনাৰ সন্তান GNM বা ANM নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ চেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।